Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली लेटेस्ट आपडेट सफैबाय बेनो जाबाय जाय नोंथांमोना DME आव एबा हेल्थआव एग्जाम होदोंमोन रिजाल्ट डेट ओंखारबाय। बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव जों A to Z नायगोन आरो जाय नोंथांमोना नैबे Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट भिडिअ नोंथांमोना मोननो हायो। दा जोङो फैखाबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो नोंथांमोननि रिजाल्टआ नैबे गाहायाव फैनानै मोनसे अपसन दङ बेनो जाबाय लेटेस्ट। बे लेटेस्टआव फैबानो रिजाल्टखौ नोंथांमोना नायनो हागोन। दा लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै आरो अफिसियेल नटिसआ बेयावनो पाब्लिश जाथारसिगोन दा बावैनो दायो भिडिअ खालामनाय टाइमावहाय जाथ'वाखै अब्लाबो मोनसे सर्ट नटिस फैदों जों बेखौ नायगोन। आरो बे पस्टआ मानि सायाव आरो बे एग्जामा माब्ला जादोंमोन बे एग्जामा जादोंमोन कम्बाइन एग्जाम अके बेनो जाबाय नै अफिसियेल मोनसे सर्ट नटिस पेपाराव होग्रोबाय बेनो जाबाय जाय नोंथांमोना एग्जाम होदोंमोन DME नि आन्दाराव कम्बाइन एग्जाम बेनो जाबाय नोंथांमोननि DME टेक्निकेल पस्टआव आरो बे एग्जामा जादोंमोन जानुवारि 12 2025 अके तो जायफ्रा टेक्निकेल पस्टआव एग्जाम होदोंमोन रिजाल्टआ गाबोन 25 जुनाव रिलिज जासिगोन अफिसियेल वेबसाइटनिफ्राय। स' अफिसियेल वेबसाइटनिफ्राय नोंथांमोना DME नि अफिसियेल वेबसाइट IUSनि एबा DHS/FW नि सायाव गाबोन 25 जुनाव रिजाल्टआ पाब्लिश खालामगोन अफिसियेल वेबसाइटआव। बेनो जाबाय टेक्निकेल पस्टआव। स' काट अफ बेसेबां थांगोन बेखौ बुंनो हाथ'आ मोनथिथ'वाखै बाट रिजाल्ट डेट फैग्रोबाय आरो नन टेक्निकेल पस्टनि एग्जामनि रिजाल्टआ जुलाइ दानाव मोननाय चान्सआ दङ 50% चान्सआ दङ लास्ट उइकआव। दा जियानो जा टेक्निकेल पस्टनि रिजाल्ट डेट ओंखारनाय लोगो स्किल टेस्ट जागोन आरो स्किल टेस्टआ विदिन 15 डेजनि गेजेराव जानो हागौ बेखौ गाबोन रिजाल्ट शीटआव नोंथांमोना पस्ट वाइसआवहाय स्किल टेस्टखौ मोनगोन आरो अके। दा बेखायनो जायफ्रा नोंथांमोना एग्जाम होदों बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे रिजाल्टआ फैयो आरो स्किल टेस्टआव नोंथांमोना क्वालिफाइड खालामनानै जुलाइ दाननि जोबनायथिं खिजानि नोंथांमोना साख्रि मोननो हागौ नङाबा अक्ट'बराव नोंथांमोना जयनिंखौ जानो हागौ आरो। दा जियानो जा सिमा बुंनाय बादिबा 10 अक्ट'बराव बयबो साख्रि जयनिं जागोन। दा बेनो जाबाय DME नि अफिसियेल आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननि टेक्निकेल पस्टआव आरो नन टेक्निकेलनि अफिसियेल नटिस मोनोबा नोंथांमोनजों Bodo Job Info इउटुबाव शेयार खालामगोन।